गेलेनाय बे फोथाराव बे फाइनाल मेलखौ सामलायनाय मनज बसुमतारी बिथां आरो बे सारियाव जिरायनाय गिबि बान्था होगिरि उकिल चन्द्र बर' बिथां आरो बे हाबाफारियाव बाहागो लाफानो हानाय बाबिल दैमारि बिथां आरो बे हाबाफारियाव बाहागो लाफैनो हानाय अनसायसा बसुमतारी बिथां विजय ब्रह्म बिथां आरो बे हाबाफारियावनो जोंजों बाहागो लाफैनो हानाय जितन बर' बिथां आरो बे ओनसोलनिनो समाज सिबियारि तथा फोरोंगिरि तुलन दैमारि बिथां आरो जौस्राङाव जिरायनाय गुबुन गुबुन बिबानाव थानाय गासै बिबानगिरि नोंथांमोन आरो दिनैनि बे फाइनाल मेचखौ रेफारि महरै नुजाफैनो हानाय गासै रेफारि नोंथांमोन आरो दिनैनि बे फाइनाल मेचआव गेलेफैनाय ड्रीम एफसी फुटबल क्लाबनि केप्टेनजों लोगोसे बिथांमोननि टीम आरो 1 नं नोलोबारि गामिनि केप्टेन आरो गासै बिथांमोननि टीम नोंथांमोन आरो दिनैनि बे गेलेनाय फाइनाल मेचआव नुजाथिफैनो हानाय गासै रायजो राजा आइ आफा बिदा फंबाय नोंथांमोन दिनै जों बयबो मिथियो दिनै 15 आगस्ट भारतनि उदांस्रि सान बेखौ दिनै लोब्बा लाखिनानै बिथांमोना दिनैनि बे खेलखौ फाथिदों खोब मोजां जादों आरो दहाय एसे सिगाङावनो एक्जिबिशन महर बायदियै बे धोनस्रि फरेस्ट आरो कुवारिनि मोनसे पार्टी होननानै बुंदों बिथांमोना मोननैजों बिथांमोना दहाय फ्रि मेच मोनसे गेलेना थांबाय आरो बिथांमोनखौबो आङो गिबि 15 आगस्टनि बिथांमोननिसिमबो आंनि गोजोननाय आरो खुलुमनायखौ जासिहरदों आसा खालामदों दिनैनि बे बिथांमोननि दैदेननायाव बे इन्टार भिलेज फुटबल टुर्नामेन्टखौ फाथिनाया मोजां जादों मानोना 15 आगस्टजों माखासे जोंनि ओनसोलाव जाखांफुनाय लाइमोन गेलेनो मोजां मोनग्रा जाय बिथांमोना दिनै जाखांबोदों बिथांमोनखौ मोनसे प्लेटफर्म होनाया खोब मोजां जादों नंखायनो अकल दिनै बेहायल' नङा गुबुन गुबुन जायगायाव दिनैनि बे 15 आगस्टखौ लोब्बा लाखिनानै जोंनि माखासे फुटबल गेलेग्रा मोजां मोनग्रा गुबुन गुबुन आयदायाव माखासे एक्टिभिटिसफोरखौ दिनै गोबां ओनसोलफोराव बिदिनो खालामदों दिनैनि बे जोंनि सियालमारि गामियावबो बिथांमोना दिनै फुटबलखौ मा लेभेलाव लांनो मारै दैदेनलांनो बिथांमोना मोनसे गामि ओनसोलाव जाखांहोनो थाखाय लाइमोनफोरखौ मोनसे थुलुंगा होनो थाखाय जितु बे हाबाफारिखौ लानाय जादों खोब मोजां जादों नंखायनो आं खावलायदों जोंनि बे उदालगुरि जिल्ला बा उदालगुरि डिस्ट्रिक्टनि सिङाव जि धरनाव जोङो सानदों बा जि सिन्था खालामना दिनै खामानि मावनो नागिरदों जोंनि बिटिसि हालामाव गोबां धरननि जोंहा खामानि मावनो गोनां बा गोबां जोंनि एक्टिभिटिसफोरा जोंहा मावनो गोनां बिराद दङ नंखायनो मोजां जादों जों खेलाखौ दिनै मोनसे गामि लेभेलनिफ्राय स्टेट लेभेलनिफ्राय जोङो इन्टारनेशनेल लेभेलाव मोनसे सिन्था खालामनानै दिनै खेलाखौ मोनसे जौगानायनि हाबाफारि लानानै जिबायदि दिनै जोंनि मोनफ्रोमबो क्लाबानो जा दिनै जोंनि अफिसियेलि जाय बिथांमोना दिनै लोब्बा दं आरो गुबुन गुबुन बिथिङाव जायफोर दिनै बे हाबायाव लोब्बा थानानै दिनै मोनसे बे खामानिखौ मावबाय थादों आं सानदों दिनै नैबे सियालमारि गामिनि नैबे फुटबल बादायलायनायाबो जोंनि बे सियालमारि गामियावल' जानानै थानाय नङा बिनिफ्रायनो जाहाथे मोजां प्लेयार जन्म जानानै मोनसे मोजां लेभेलाव दिनै प्लेयारफोरखौ जोङो बिनि स्किल बिनि रोंगौथिखौ लानानै जिल्ला लेभेलसिम स्टेट लेभेलसिम लांनानै बिथांमोनखौ जाहाथे जों मोनसे मोजां राफोद सासे प्लेयार खालामनो हायो नंखायनो आं खावलायदों मोजां जादों आं बे नैबे गुरखां क्लाबखौ बा गुरखां आफादखौ आङो बिथांमोनखौ रोजा रोजा साबायखर होनानै जाहाथे मोननै टीमखौबो जाहाथे मोजाङै रेफारिफ्रा दैदेनलांथों आरो जाय मोननै टीमाव दिनै फाइनाल लेभेलाव सफैदों बिथांमोना जाहाथे जेननाय देरनायखौ नोजोर होआलासिनो गावनि रोंगौ आरो टेलेन्टखौ लानानै बिथांमोना जाहाथे मोजां जोंनि बे नायगिरि खेला मोजां मोनग्रा
गासै बिथांमोनजों गोसोखौ मोजाङै मोनसे माने थुलुंगा होनो हायो बेखौ आं खावलायबाय जाहाथे गावनि गेजेराव नांलाय खमलाय जायालासिनो मोजां माने खेलाखौ दिन्थिनो थाखाय आं खावलायनानै दिनैनि बे आंनि सुंद' बिबुंथिखौ आङो एसेयावनो फोजोबबाय गोजोन्थों थेंक इउ ओनसोलाव थारमाने बेयाव फुटबलनि माबा दङ आरोना बेयाव जोङो मिथिनो हायो दे अब्ला लोगोफोर आङो दिन्थिलांबाय थानो नाजागोन नोंथांमोना नायलांबाय था आरोना जोंहा खेलाखौथ' नुखाबाय नोंथांमोनाबो आरो आंबो दिन्थिलांबाय थागोन बिदिनो फाइनालि दायो जोंहा खेला हाफ टाइम जाबाय बेनिफ्राय जोंहा हाफ टाइमाव जोंहा ओरैबायदि जानानै दङ गेमा मा होनना बुङो ड्रिम FC 2 आरो बेनिफ्राय जोंहा नलबारि 0 नैबिदि जाना दङ आरोना दिनैनि खेलानि फिथाइया बेनिफ्राय दायो जोंहा सेकेन्ड हाफ टाइम जाबाय आरो हाफ टाइमनि उनाव सेकेन्ड हाफ गेलेगोन आङो बेखौबो आरो नोंथांमोननो दिन्थिनो नाजागोन जोंहा दायो प्लेयारफ्रा इन जालांबाय बेनिफ्राय आरो आं दायो अडियेन्सफोरखौ दिन्थिनो आरोना लोगोफोर जोंहा खेलानि फिथाइया जाबाय जोंहा ड्रिमलेण्ड 3 आरो बेनिफ्राय नलबारि नाम्बार 1 नलबारि 0 जाबाय आरो फिथाइया जोंहा मा होनना बुङो ड्रिम FC नि जोंहा नै मेनेजारबो होनांगोन केप्टेनबो होनांगोन नै बिथां देरहासार खेरख'थारिखौ दां देरहासार नार्जारि नै बिथांजों एसे सोंनोसै आं मा खेलाखौ देरहानानैथ' बिराद मोजां नांबायना खेलाखौबो जोंबो नायनानै मोजां मोनबाय मोजां जादों खेलाया बेनिफ्राय नैबे बोसोराव मोनबेसे गेम गेलेखो ड्रिम FC-आ ओरैनो मोननैबो टीमनि गेलेग्राफोरखौ बेयावनो फार्स्ट ना सिगांथिंजाय फार्स्ट गेमावनो माने चेम्पियन जानो हाबाय आरोना गोजोननाय थाबाय नोंथांनिसिम आरो टीमखौ बाङाय मोजाङै दैदेनलांदों न बिथाङानो दे नै आरो प्लेयार नांगौबा बिथांखौ कन्टेक्ट खालाम सोरनोबाफोर प्लेयार नांगौ जायोबा बिथांखौ कन्टेक्ट खालामबानो मोजां मोजां प्लेयार मोननो हागोन आरो उदालगुरिनिफ्राय लोगोफोर ड्रिम FC जोंहा दायो बेयाव मा होनना बुङो प्राइज राननाय हाबाफारि जासिगोन दा नै बिथिं प्लेयारफोरखौ सिगांथिंजाय जमायै जिरायनो थाखाय खावलायबाय जोंहा नैबे बिथांमोनानोमोन ड्रिम FC-नि प्लेयारफोरानो बिराद मोजां गेम गेलेनानै दिन्थिबाय आरो बिथांमोना जोंनो थाखाय आङो गासैखौबो भिडिअ खालामनाय जायासै लोगोफोर आङो जि भिडिअ खालामनाय जादोंमोन आङो बिथांखौ बेसेबांखिनिखौनो नोंथांमोननो दिन्थिनो नाजागोन आरोना लोगोफोर नायलांदो आरोना आरो नोंथांमोना दिन्थिलांगोन इन्डिपेन्डेन्स इन्टार क्लाब फुटबल टुर्नामेन्ट मुस्रि रतेन्द्र दैमारि बिथाङा नै बिथाङा कौशिक दैमारि बेस्ट प्लेयार बे टुर्नामेन्टनि बिथांनिसिम रोजा रोजा साबायखर बावनाय थाबाय आरो इयुनाव मोजां गेलेबाव